खुलुमबाय। दिनै 19 आगस्ट 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासबलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि रासबलखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि दिनाव माबाफोर खस्थ' मोननांनो हागौ, गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। वृष राशि। साननाय हनाय गोहोआ गोमालांनो हागौ, गोसोखौ सांग्राङै लाखिनांगोन। मिथुन राशि। जेखि जाया खामानिखौनो मावनो बानाय जालांनो हागौ, साननाय थांखिफोरा फेलें थांनो हागौ। कर्कट राशि। सोरनिबा सिगाङाव दुखु दाहा थानायफोरखौ फोरमायनानै सम बारहोनो हागोन, गोजोन मोनगोन। सिंह राशि। फारफ्रोमथिंबो मोजां, गोसो बादि रंजा बाजा खालामनानै सम बारहोनो हागोन, गोजोन मोनगोन। कन्या राशि। जेखि जाया माबाफोर मुवा बेसाद मोननायनि आसा दं, गोजोन मोनगोन, मोजां सान। तुला राशि। बहाबाफोर दावबायहैनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा, गोसोखौ हमथा। धनु राशि। मेगननि बेराम सुबुङा सांग्रां जानानै थानांगोन, डाक्टारनि बोसोन बादि मानिनांगोन। मकर राशि। नखरनि जेंना जेंसिफोरखौ लानानै जिंगायाव गोग्लैनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। कुम्भ राशि। मानिबा थाखाय दुखु मोननांनो हागौ, फालांगियारि मावग्राफोरा खहा जानो हागौ। मीन राशि। हरखाबै माबाफोर मुवा बेसाद मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।